गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दुखुनांथाव जाब्रबथाय माजुलियाव नाव गोदोनानै गोबां दावबायारिफोरनि जिउ खहा। मोनथिनो मोननायाव मैया 8 सेप्तेम्बर खालि माजुलियाव नाव गोदोनानै गोबां दावबायारिफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां दावबायारिफोरा दैयावनो गोदोनानै थानांनो गोनां जादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गंसे नावाव सा 100 दावबायारिफोरखौ लानानै मैया सानजौफु समाव माजुलिनि बुरलुंबुथुर दैमानि साजों हान्थिदोंमोन। मख'नो नांगोन दि सा 100 दावबायारिफोरनि गेजेराव आइजोफोरखौ लाफानानै गथ' गथायफोरबो दङमोन आरो गं 25 निफ्राय 30सो मटर साइकेलबो दङमोन होनना मिथिनो हादों। आरो बे दुखुनांथाव जाब्रबथायनि सायाव दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाव जाब्रबथायखौ लानानै खौरां लानो थाखाय नायगिदिंहैयो। आरो मोनथिनो मोननायाव बे जाथायनि थाखाय इनलेन्ड वाटार ट्रेन्सफर बिफाननि 3 मावख'गिरिफोरखौ साख्रिनिफ्राय एरख'थ'नाय जायो होनना मिथिनो हादों। मख'नो गोनांदि एरख'जानाय 3 मावख'गिरिफोरा फारियै एक्जिकिउटिभ इन्जिनियार बिक्रमादित्य चौधुरी, एसिस्टेन्ट एक्जिकिउटिभ इन्जिनियार मुकुल गगৈ आरो जुनियर इन्जिनियार रातुल तामुली। बेराफारसेथिं मोनथिनो मोनबावनायाव एनडीआरएफ आरो एसडीआरएफ बिफाना जाब्रबथायाव गोदोलांनाय सुबुंफोरखौ बोखांनाय हाबाफारिया मावफुंजागासिनो दङ होनना मिथिनो हादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बीजेपी दोलोआ गसाइगाव आरो तामुलपुर बियाबखौ इउपिपिएल दोलोनो हगारना होखाबाय। बिजाथिखौल' दासिमबो सायख'नाय जायाखै, बे बाथ्राखौ बुंदों मिरु इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि एबा एमसिएलए माधव सिट्रि बिथाङा। मख'नो नांगोन दि दिनै क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय केलिपारानि केबिनेट मिटिं हलाव खुंफुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मोनसे सावराय जथुमा जानानै थाङो आरो बे मेलाव खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै गुवारै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै माधव सिट्रि बिथाङा बुङो दि बे हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफ आरो गुबुन गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा हाबफैदों आरो गोबां हाबफैनायखौ लानानै सावरायगासिनो दङ होननानैबो बिथाङा फोरमायथिदों। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि इउपिपिएल दोलोआ बिटिआरनि सिङाव गोग्लैनाय गसाइगाव आरो तामुलपुर बिधानसभा बियाबनि थाखाय बिटिसि काउन्सिलनि मोननै उफ्रा बिसायख'थि खुंजानो थांगासिनो दङ। बिनि थाखाय इउपिपिएल दोलोआ साखाफारा जाखाबाय होननानैबो दिनै खौरांगिरिनि गेजेरजों रोखा फोरमायनानै होदों। आरोबाव फैबावदो, दिनै क'क्राझार जिल्लायाव 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि नबकुमार सरनिया बिथाङा मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों एमपि नबकुमार सरनिया बिथाङा आसामनि खुंथाय गोहोआव थानाय बीजेपी सरकारखौ दासिमबो सरासनस्रा रायजो राजाफोरनि जेंनाखौ बोस्रांना होनो हायैखौ लानानै एबा संग्रा गेस, पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बांनायखौ सोरखारा होबथानो हायैखौ लानानै दिनै गोख्रों रावजों सोंखारिदों। मख'नो गोनांदि बे मेलनि गेजेरजों एमपि नबकुमार सरनिया बुंबावो दि खुंजानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव जीएसपी दोलोआबो थोंजोङै बादायलायनो साखाफारा जादों होनना मिन्थिहोदों। बेनिखायनो क'क्राझार लकसभा बियाबनि गासै रायजो राजाफोरानो गावनो भट होयोब्ला 3थि खेबनि थाखाय एमपि महरै देरहासारगोना रोखा होननानै बिथाङा बुंथिबावो। आरो बे मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायबावनाय बायदिब्ला बिटिसिआव इउपिपिएल, बिजेपि आरो जीएसपी मित्रजोट सरकारा खौसेयै सरकार खुंगासिनो दङब्लाबो आसामाव बिजेपि हानजाजों जीएसपी दोलोआ लोगो नङा होननानै फोरमायथिदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गोनांथार बाथ्रा फोसावनानै होदों, जेराव बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला देग्लाय 2021 बोसोरनि जानो गोनां दुर्गा फुजाखौ कभिड-19नि नेमखान्थिखौ मानिनानै गासैबो जायगायावनो फालिनो हागोन आरो बे बोसोरनि दुर्गा फुजाखौ फैगौ 11 अक्ट'बरनिफ्राय 15 अक्ट'बरसिम फालिनो हायोब्लाबो कर'ना भाइरासआ जोबस्रांजोबैनि जाउनाव कर'नानि नेमखान्थिखौ मानिनानै फालिनो नांगोन होननानै बिथाङा फोरमायथिदों। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदियै बिटिआर ओनसोलाव निखावरिनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थांखियै गोख्रों खामानि मावनो लादों आरो बे थांखि बायदियैनो बिटिआर ओनसोलाव थानाय गोरिब निखावरिनि जेंनाखौ फोजोबस्रांनो थांखिजों बिटिआरनि गासै मावफुंगिरि सोद्रोमाफोरा गोरिब नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसेनो जेंनाफोरनि सायाव गुवारै सावरायलायनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ। बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा उकिल मुसाहारि बिथाङाबो गावनि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिसिडिसिनि सिङाव थानाय गोरिब नखरफोराव हाबनानै खौरां लाहैनायजों लोगोसे जाग्रा मुवाफोर राननानै होयो। बेजों लोगोसेनो जेंनाफोरनि सायावबो गुवारैनो सावरायलायो आरो बायदिसिना जेंनानि सायाव बिटिआर सरकारा नायगोन होननानै खोथा होना फैयो।
आरो बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिआरनि मावफुंगिरि सोद्रोमा उखिल मोसाहारिया खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों रावै बुङोदि जायफोर बिपिएलनि माइरं जाख्ल'दों एबा माइरं रानग्रा डिलारफोरनि सायाव नायबिजिरगासिनो दं होनना मिथिहोनायजों लोगोसेनो जाख्ल'ग्रा सुबुंफोरखौ जेलाव दैथायहरनाय जागोन होनना बिथाङा गोख्रों रावजों बुंथिदों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बिथां उखिल मोसाहारिजों लोगोसे बाहागो लाफानो हाबावदोंमोन बिटिसिनि चेयारमेन मेम्बार जिआरएस आरो समबायनि मावथिफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय रायजोनि ट्राइबेल सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरनि सोमोन्दै सावरायनायनि थांखिजों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गासै मोन 24 ट्राइबेल फरायसा आरो समाजारि आफादफोरजों मोनसे जुथुमनाय हाबाफारि जानानै थाङो। बे सावरायनायनि गेजेरजोंनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय 3 केबिनेट कमिटि दाफुंनाय जागोन होननानै मिथिहोयो। आरो बे कमिटिया ट्राइबेल आफादफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय थांखि लानाय जागोन होननानै मिथिहोयो। मख'नो गोनांदि सिसिटुवानि दैदेनगिरिफ्रा ट्राइबेल बेल्ट आरो ब्लक हाग्रायाव जिउ खांनाय सुबुंफोरनि हानि मोनथाय, ट्राइबेल गावखुंथाय बायदि बायदि मोन 10 दाबिफोरखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो गांसे गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन। आरो बे दाबिनि सायावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ट्राइबेल सुबुंफोरनि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थांखिजों बे सावरायलायनाय हाबाफारिखौ लादों आरो ट्राइबेलफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय 3 केबिनेट कमिटि दानाय जागोन होननानै फोरमायथिदों। बे सावराय जथुमाव बाहागो लानो हादोंमोन सोलोंथाइ मन्थ्रि, हायेनारि ट्राइबेल आरो गोग्लैसोनाय थाखो अनसाय बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु, नखर आरो नोगोर अनसाय बिफाननि मन्थ्रि अशोक सिंघाल, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोनजों लोगोसे रायजो सरकारनि माखासे गोजौ थाखोनि बिबानगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। दिनै 9 सेप्तेम्बर अदेबानि बृहस्पतिबार दिनैनि सानाव बिसायख'थि आय'गा रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिखौ फोसावनानै होबाय। मख'नो गोनांदि गं 7 रायजोआव उफ्रा बिसायख'थिया फैगौ अक्ट'बर दाननि 4 खालाराव खुंफुं जासिगोन। बिसायख'थि आय'गा फोसावनाय बायदिब्ला तामुलपुर, सोनाब बंग, आसाम, महाराष्ट्र, पन्डिचेरी आरो मध्य प्रदेश रायजोफोराव उफ्रा बिसायख'थिया खुंफुंजानो थांगासिनो दङ। आरो मोनथिनो मोननायाव उफ्रा बिसायख'थिया अक्ट'बर दाननि 4 खालाराव खुंफुंजानायनि उनाव अखानायै एबा अक्ट'बर दाननि 5 खालार खालिनो उफ्रा बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावनाय जागोन होननानै बिसायख'थि आय'गा खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। दानिया जोबथि खौराङाव फैदो। दिनै कैलाश कल'नियाव थानाय दिल्लीनि गेस्ट हाउसआव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेखेवनानै होदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि रोंगोरा नार्जारी आरो गोबां बर'नि दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।